खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 8 जुन 2023 बारायजायै बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गिथाव बाथाव बारहुंखा फैदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि उल्टापानि फरेस्ट ब्लकनि सिङाव थानाय दिंखियापारा गामिनि थागिबि फुलसि नार्जारी बिथाङा गोबां बार बारनायजों दंफां बायसिन जानानै जायगायावनो जिउ गोमादों। ओनसोलनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला फुलसि नार्जारीया थैनायजों लोगोसे गासै गं 300सो नखरफोरा बे बारहुंखाजों बुखारलांजाजोबदों होननानै फोरमायदों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे फरायसुलिया जायगायावनो जिउ गोमादों। दिनै फुंनि समावनो गुवाहाटी नोगोरमानि गणेशगुरिनि साखाथियाव थानाय राजधानी मस्जिद साखाथिनि लामायाव गंसे फरायसालिनि बासजों गुबुन गंसे स्कुटिजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै स्कुटियाव थानाय सासे 11 थाखोआव फरायबाय थानाय फरायसुलिया जायगायावनो जिउ गोमादों आरो बिनि बिब'आबो गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। थैनाय फरायसुलिनि मुङा जाबाय प्रिया कुमारी। हाथिगाव लिटिल फ्लावाराव फरायगासिनो दंमोन आरो बे जाथायखौ खालामग्रा बासआ रयेल गभार्नमेन्ट इउनिभारसिटिनि फरायसालिनिमोन आरो बे बास ड्राइभारनि मुङा जाबाय बिपुल बर'। बे समाव बिपुल बर'खौ एरेस्ट खालामनाय जाबाय। जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव गले गले रेलनि जाब्रबथाय जागासिनो दङ। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बक' ओनसोलनि सिंग्रायावबो खैला लांबाय थानाय गंसे रेलगारिया रेल लामानिफ्राय बायजोआव गोलैनानै जाब्रबथाय जादों। बे रेलगारियाव गासै गं 60 डाब्बा दंमोन। बेनि गेजेरावनो गं 20 डाब्बाया बाहेरायाव गोलैबोदों आरो बे जाथायाव रावबो जेबो जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय आथिखालाव ट्रेननि जाब्रबथाया जागासिनो दङ। थांनाय गोलाव समनि उनाव गुवाहाटी नोगोरमायाव अखा हादों आरो बे अखा हानायखौ लानानै गोबां सुबुङानो रंजानाय फोरमायदों। मानोना गोबां गरमनि जाहोनाव मानसिफोरा बायजोआव ओंखारनो हायाखैमोन आरो दिनै अखा हानायखौ लानानै मानसिफोरा गोबां रंजानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय गोलाव समनि उनाव दिनैसो अखा हादों आरो बे अखा हानायखौ लानानै गोबां सुबुङानो रंजाखांदों। गोबां सुबुङा गरमजों थानो हायाखैमोन, गरमनि थाखाय गोबां बखिदोंमोन। नाथाय दिनैसो अखा हादों आरो बे अखा हानायखौ लानानै गोबां सुबुङानो रंजाखांदों। नै अखा सिजालागासिनो दं मानसिफोरा आरो अखाबो खोरोमदों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।